Tipra mata long live YTF long live Tipra mata phaner na khabai khubai lam thogo Tipra mata phaner na khabai khubai lam thogo Bumaga ayo lokon Bumaga ayo lokon Garjar ke ke tipra mar lai Hage choba ko to choli lai Bumaga ayo lokon Tipra mata long live YTF long live TWF long live हामबाय जोंनि ससियेल मिडियायावनो दाय प्रेस मिडियायावनो आं जोंनि जिरायनाय डिभिजन पार्टी आइपिएफटिनि डिभिजननि सेक्रेटारि दंमानि कामनि बागै फैखा दिनै तिप्रामथाव आं दिनै तिप्रामथाव मा फायमानि अबनो उद्देश्य जोंनि बुबाग्रानि जे थानसानि खरांनो खोनावै दिनै दंगै मालिया थानसानि मारियाव आं फायनाय दाय बुबाग्रानो आं सापर्ट खालायनो हिनै आंनि लगियो 102 बुथार तबै आं दिनै अर जइन ताई अबनो कारै नंनि लगियो ताई बसु दंख जोंनि अर ताइबो दंख बरक बाय आं बरकनोबो आं सानाय बरकबो फायथुं ताइबो गोबां मा दंख बरकबो फायनाय आसा खालायो औ रेजाक बरक फायनाय जोंनि दाबैसा जुनि प्रग्राम नबो बरक जतन फायनाय आं खालायो आं बरकनो पबुंनाय नरकबो फायदि थानसानि मारिबो जों बुबाग्रानो लगियो होनना बागै बुंमुंसे निनो मुंखे आंनि मुंखाय रुपनि आं जिरायनाय डिभिजननि सेक्रेटारि दंमानि दिनै आं abno yakare dini ang bubagrano logirina hini ang tini tipramota joni ke ओके हामबाय सिनाय गामियाव अर बुवाग्रानि नाहार मुंनो हामजागै ग्रेटर तिप्रालेण्ड सानमानि ताई बुवाग्रा जे थानसानि बागै रिङै दंमानि अ खरांनो खोनावै दिनै सिनाय गामियाव 25 नुखुं 25 फैमिली परिवार 25 परिवारनि बर'रक 102 जन भोटार्स तिप्रामथाव जइन खायगा जों गनो बरकनो जतननो खाबाय खुबबाय अरचिनि टिटिआरडिसिनि चेयरमैन दङ ताई गनो एमडीसी दङ ब्लक प्रेसिडेंट दङ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट दङ गुरि मथानि जत बर'रक दङ बर'नो यासागन बागै और फाइसक फायखा जों आबन बागै और यासागनानि बागै बासालायखा यासाखा दिनै खाबाय खुबबाय ताई तामहनैबा अ थानसानि बिसिंतिनो जों बुवाग्रानो जे फान याफारनाय थानसानो बुवाग्रानो बसखांगो दिनै कक सानानि बागै दिल्ली बाय भारत सरकार बाय कक सानानि बागै बो फान माननाय तामहनैबा जों जे सानमानि मानुय आबो संविधानाव तंमानि मानुय अमंखाके राज्य सरकारनि थानि जों सानैमाया तामहनैबा आबो केंद्र सरकार जे एक्टियार तंमानि संविधान जे तंमानि मानिनो सानमानि बागै आबोनि बागै केंद्र सरकार से रिमानाय वो केंद्र सरकार बे कक सानानि बागै तिनि 102 बुटार फाइमानि यागोलो तैबो फान बांखा बुवाग्रानो तैबो चुवाचु जों रिमानखा अमति खलायै आमचायो सालथुगैनो तिप्रामथारनि नाहारमुं तिप्रा दफानो मथांनानि बागै तिप्रा दफानि मानथाय रायदा हा तंमुं चामुं वानसुकमुं बेबागनो जों तैसा किफुलै माननाय जों तेवसा हायनो हाय बायथांनि सासन बायथांनि हा जों किफुलै माननाय अमचिनि पयत तामहनैबा चिनि लगे जों बुवाग्रानि लगे बुवाग्रा बचिनि लगे बुवाग्रानो बसखांगो तनिवै जों अ दाबिनो सानै दङ चिनि पयत जों अ दाबिनो ग्रेटर तिप्रालेण्डनि दाबिनो जों माननाय मानियासाक जों थानसा बाक्सा तंनाय अबचिनि सुमाय